8 तारिख जानुवारी जेफोर नेशननि नेतृत्व देशर सारा नॉर्थ ईस्ट बन खाइया से बन जिनि बरर गुलि ककजाखा आफोरसो जों बिल नि दै ताहाबा जों सिलायो जिनि मुद्दा दंनाय सिलेन्स एमेन्डमेन्ट बिल आमो तामो आमो बाहायनाय आमो साना थांग्ला गामनि हिंखाय ओ बिल जों जेसखौ स्टप खायने आबो जिनि मुद्दा दंनाय जों सिओ दिनै ओ बिल लकासना थांथिनि गोबां बरक गोबां मथा जार इन्डिभिजुअल अर्गानाइजेशन बरक मुभमेन्ट खाइया तामो आईपीएफटी तामो आईएनपीटी तामो टीएसएफ तामो आतिसा all those of movement खाइया फियाबा ओ सेकेन्ड थानजा खायै मुभमेन्ट खायमानि परे फन्जते बरक थांनाय 8 तारिख जानुवारी ओ लोकसभा बिल पास खाइया ब्रेकेज जों वाना सिसाको दिनै आसगै ओ माहाय सरकार ब्रेम फायने ओ व्यक्तिगत ब्रेम फायने बगे सिंह फाया जिनि मुद्दा ताबो ओ बिल राज्य सभा पास हियाको भागे कासनानि आमनि बगे जों दिनर फायो आमनि बागैनो देशेप साथन खायमा बायाबो हिया आमनि बगे जों नॉर्थ ईस्ट वाइड नॉर्थ ईस्ट स्ट्रा अर्गेनाइजेशन तै थानजाके जों बायको मुभमेन्ट खायने जोंहा लेभेल जों थांजा तिरफ्राबो आईएनपीटी साइजों देशेप साइजों आईएफटी आलादा कांग्रेस आलादा खायकिंया आमनि बगे जों थानजाके खायने बगे दिनै मुभमेन्ट अगेन्स्ट सिटिजेन एमेन्डमेन्ट बिल कायसा कमिटि सेंजागो हेबा जिनि बरर ताबो ओ फुरामो फायाको आलादा खायदों जों बरनो वेलकाम फायो हमरा कोन्याय जों देशम कोन्याय फायै 12 तारिखो बरक अफ बिल सप्लिमेन्टारि बिल हिसाबै प्रतिसाना नायदों दिनै जों अर केवल ब्लेम फाया होय ओ बिल भाइको स्टप फायने कन्टिन्युअस भाइको जों मुभमेन्ट खायथानानै बे बिल जुदि पास जानानै जों दाम फ्यूचर दाम खायथो आमोसो जों मानायसिनाय पॉलिटिक्स बाद रिगानै भोट बासना बाद रिगानै ओ बिल स्टप फायने बगे जों दिनै थानजा मागनाय अमरो जों देशम उनर कोन्याय प्लीज ब्लेम बादरे ताबो चिन्तानि जरत हो 8 तारिख नि परे ताबो 12 तारिख पर मुभ अफ बिल तिसानाय आमरो बगे जों रेडी जाना नाय बरक जों केस खायनाय गुलि गंनाय चिनो पर ताबो सेडिशन केस नाय फेबो जों आमरो दैजों किरिया जों मुभमेन्ट जों कन्टिन्यू जाव थांनाय जेसेबां केस फायदो जेसेबां गुलि कक्टो जोंनि मुभमेन्ट जों मुथागिया अमनंनाय जों थानिसिन कक कसarmong desem ngai the movement against citizen bill ngai osak sawanya jatan tesa hambai roi borok da long live pulya jati olo party hambai